जेनेरा भटांखो नों आरामसे नोंखौ रावबो माने बासायनो फैयाखै जों जेनबाय आरामसे जेनबाय नों मा जाखो नोंखौ दिनै जेननायनि उनाव बै समनि दादागिरि एबसुनि दादागिरिया थालिया बयबो मिथिगौ दा नोंहा जेबो गैला दा नोंखौ सैमाबाबो सोङा सैमाबो लामा हगारा बे अबस्थायाव फैबाय दे दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा दावराव देख्रेबसारा इउपिपिएलनि जेननाय बिजाथि दिपेन बर' सारनि सायाव मा बाथ्रा बुंखो गिलु बालुयै दिपेन बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना नायदो लोगोसे खोनासंलांग्रोदो। सान्थि फैबाय बिटिआरआव बिटिआर सुटिनाव सान्थि फैबाय आगोलाव हाग्रामानि समाव सान्थि गैयामोन बे बाथ्रा बुंनाय हरै बे बिटिआर फैनायनि उनाव माने प्रमद बर'मोनहानो माने बे जोंसारमोन जौरबमोनखौ गावथारदों आरो नों बे हेमन्त नार्जारि बे गियानपुरनि झारबारनि बेखौ गावथारनाय जों थाख्लायदियाव लांनानै नागेश्वर बसुमतारी गावथारनाय आरो गोबां इभिकसन खालामनाय हाग्रा बंग्राफ्राव बेफोर गोबां दुखु दाहा सातजाला जानाय बेफोरखौ दिनै माने रायजोफ्रा मिथिजोबदों खिन्थु बिसोरो ओरैनो माने गावसिनि दाय दसखौ दोनखोमानो थाखाय बिटिआर सुटिया जोबोर गाज्रि बेखौ दोनखोमानो थाखाय बिसोरो आर्टिफिसियेल माखासे बाथ्राखौ बुङै रायजोखौ मिसलेट खालामदोंमोन खिन्थु बिसोरो मिसलेट खालामनो हायाखै ओमफ्राय बेबादिनो रन्जन दैमारिखौ गबाय होनलायनानै उरखावग्रा ब्रह्ममोन बादि मानसिया नोङो नंखाय एखेबारे बाथ्रा बुंनाय बर' बिमा दानाय आर'नाइ बेखौ गोदोना बुंजासे गानलायनानै एखेबारे बिराद फुरथि खालामबाय बिटिआर रेकर्डनि दा बे समाव माने उरखावग्रा ब्रह्मआ बुंबाय जे रन्जन दैमारियाबो बे बिटिआर सुटिनि गेजेरजों उदां अख्राङाव फैबाय दाथ' रावबोथ' गवाखै उदां अख्राङावथ' फैयाखै रन्जन दैमारिया दा बेखौ रायजोफ्रा नुबाय दा बेफोरबो मोनफा मोनफा खारन आरोखि नैथि खोलोबनि माने खारना बे सेथि आरो नैथि खोलोबनि माने खारन बेफोरो ओमफ्राय लोगोसे दा दिनै बे माने बिटिआर सुटिनि गेजेरजों बे एनडिएफआ जे एथ' सेक्रिफाइस खालामदोंमोन 35 बोसोर सेक्रिफाइस खालामदोंमोन बे सेक्रिफाइसखौ बिसोर दै खालामाबो आरोखि जेबो गैला फिसा जेबो मिनिं गैया बिसोरनि सेक्रिफाइसआ बेजों खालामनो हाबाय दिनै एनडिएफआ दिनै जों 35 बोसोर माने आन्दलन खालामनानै जाथियाव माबा मोनसे लाबोदों होननानै उमुक लाबोदों होनना बुंनो हानायफ्रा दिनै जेबो बाथ्रा फंसे गैलिया बेखौ सोर खालामखो बे उरखावग्रा ब्रह्ममोन माने प्रमद बर'मोन दिपेन बर'मोन बिसोर खालामबाय दा दिनै एनडिएफनि माने खुनु कन्ट्रिबिउसनखौ बिसोर दिनै दोनाखिसै जातिनि गेजेराव माबा मोनसे बुंनो हानाय एनडिएफआ जेबो गैला दा मा होदों बिसोरनो मोनसे पुरस्कार हिसाबै उरखावग्रा ब्रह्म मा होदों एनडिएफनि पुरस्कार हिसाबै एनडिएफखौ टेररिस्ट होनना बुंबाय दानिया एनडिएफनि आरो टेररिस्ट 30 जुलाइ खालि एबसुआ प्रमद बर' उरखावमोन आरो दिपेन बर'मोन 30 जुलाइखौ माने एन्टि टेररिस्ट डे होननानै एनडिएफनि बेरेखासो फालियो बेसेबां अननायफोर दा बेफोर गासिबो खारननि थाखाय बे थांनाय जानाय बिटिसि इलेक्सनाव जे एसेम्बलि इलेक्सनाव जेनदों इउपिपिएलआ खारना बेनो आरोखि बेफोरनो सार जोङो नुनो मोनदों जे थांनाय जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो इउपिपिएल दोलो हिसाबै बिराद गाज्रियावहाय जेननो गोनां जादों आरो नै दाख्लैसो जानानै थांनाय जे आसाम एसेम्बलि बे बिसायख'थियावबो बिथांमोना गाज्रि भाबै जेनदों दा इउपिपिएल दोलो हिसाबै फिउचारावहाय बिथांमोननि थासारिया मा जाहैगोन बिराद मोजां कुइसन बेथ' नंगौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसोर जेनबाय सरकार दादोंमोन बिसोरनो बिटिसि खुंदोंमोन बिसोरनो दा खिन्थु बिसोरो जेननानै एखे सातथाव फैबाय दा हाग्रामाया मालाय 28टा सिट देरहानानै बिटिसिखौ खुंबाय ओमफ्राय दा नै आरोबाव थांनाय जायनाखि एसेम्बलि इलेक्सन बेयावबो माने 18टा सिटनि गेजेराव माथ्र माने जिर'आव फैबाय बिसोरो सासेबो देरहासै अथ'सो हाग्रामा महिलारिया मालाय 11टा सिटनि गेजेराव 10टा सिट देरहाबाय 10टा सिट दा बेखौनो माने फोरमान खालामनाय जाबाय बिपिएफआ जे बिसोरो बिराद गोख्रों स्ट्रं बेखौ फोरमान होनाय जाबाय दा बेफोरखौ नायब्ला नुयो बिसोरनि जिहेतु माबाया खमायबोगासिनो दं बिसोरो बिटिसि सरकार थानाय समाव इउपिपिएलआ थांनाय माने बिटिसि इलेक्सनाव देरहानांगौ बिसोरो आउट अफ फिफटिनावसो हायाखिसै आरो बिसोर नै थांनाय इलेक्सनाव आरोबाव एमएलए इलेक्सनाव बिसोरो जिर' जाबाय थारमाने बे फैगासिनो दं बिसोरो जोबनाय लामायाव फैसिगोन थानाय गैया आरो बिसोरनि जायनाखि माबा जन्ममोन इउपिपिएलनि जन्म बे जन्मआनोथ' प्रक्सि जन्म बुंनो थांब्ला प्रक्सि लिडारफोरनि प्रक्सि जन्म बिसोरो माने प्रक्सि आन्दलन खालामदों बिसोरो उरखावग्रा ब्रह्मखौसो बिसोर फार्स्ट बिटिसिआव 2005आव माने सिफ खालामनो थाखाय बिसोरो हाग्रामायाव ओंखारनो नाजादोंमोन दावराव दावसि खालामदोंमोन बे प्रक्सि बिसोरनि माबा मोनाखै नाजानायमोन ओमफ्राय बिसोर माने बड'लेण्डनि मोनसे भुवा मोनसे प्रक्सि मुभमेन्ट खालामबाय बेबो बिसोरनि प्रक्सि मुभमेन्ट आरोखि दा बे प्रक्सि मुभमेन्ट खालामनाय प्रक्सि लिडारफोर बेखौ दिनै रायजोफ्रा बुजिबाय दा गथिखे बिस्रा दा इसु गैला जेबो बिसोरो दिनै मा होननानै बिसोर रायजो राजाजों फैनो थाखाय जेबो इसु गैला बिस्रा दा 125 एमेन्डमेन्ट बिलनि बाथ्रा बुंलायदों बे फैब्लानो माबाया बायगोन बिटिसि सरकारा बायगोन बे जाम्बा मानसिफोरनि बे राहा गैयियाव गोजावलाबायनानै बे खुद्लिफाराव माने बुथुमलाबायनानै दैयाव गब्ला राहा नागिरनाय बिसो जादों आरोखि बे मिसाथार बे 125 एमेन्डमेन्ट बिला बे मा जिनिस बेखौ रावबो बिसोर बुजियाखै ओरैनो बुंलाबायनाय रायजो राजा थगायनो थाखाय बुंनाय दा गथिखे जोङो बेखौनो नुहुरो बिस्रा जितु इसुआ गैला बिस्रा जेबो एजेन्डा गैला आरो बिसोरो प्रक्सि आन्दलन खालामफैनाय प्रक्सि नेताफोरसो गासिबो दा गथिखे भबिष्यतआव इउपिपिएल दोलोआ थानायनि खुनु आसा गैया
आरो बिसोर माबा मोनसे खामानि मावब्लाबो इउपिपिएल दोलनि जे प्रमद बर'मोन दिफेन बर'मोन उरावग्रा ब्रह्ममोन बिसोर जुदि माबा मोनसे लिडारशिप लाब्लाबो बिसोरनाव कुइसन खालामबाय थागोन ससमायनो जे बड'लेण्ड रायजोखौसो मानो गारा माने रायजो नागारनानै सहि खालामबोआ बे प्रश्नआवसो फैबाय थागोन बिटिसिखौ नोंसोर मानो सिफायनो नागिरा बे प्रश्नआव फैबाय थागोन रनन दैमारिखौ नोंसोर मानो गनांगौ होननानै जेबो बुङाखै बे प्रश्नआव फैबाय थागोन दा गथे बिसोर लिडारशिप होनायनि बिसोर गुनानै थाखाला बिसोर जोब्बाय बिसोर नेतृत्व होनो हाला आरो बेखायनो इउपिपिएलआ भबिष्यतआव माने दावगानो हाला बिसोर जोब्बाय आरो बेयावनो जोबसिगोन आरो बिसोर सानखौ नुयो सार जोङो ससियेल मिडियाआव गोबां नुनो मोन्दोंमोन जे रायजो राजाफ्रा दिफेन बर'खौहाय बिसायख'थिनि बे आसाम एसेम्बलि बिसायख'थियावहाय होनांगौ होननानै दाबि खालामनायजों लोगोसे बिथांमोनहा मोन्दोंमोनबो दा दिफेन बर' जेननायनि जाहोना मा बेनि सायाव मा सानो सारा बिराद मोजां कुइसन मोजां बाथ्राखौनो बुंदों आं दा दिफेन बर'नि थाखाय दोंसे ससे मेथाइ आङो बेनो एसे रोजाबहोनो सानदों आरोखि बेनो जाहैबाय हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया जाम्बा जाम्बि रायजोफोरखौ थगाय थसि सनानि जांख्ला गाखोनो नागिरनानै जाम गोलैबाय थेबगां दुगाया हत'सिरा सेलथाय माराया बेट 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 ओरै होननांसिगौ आरोखौ हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया हामदों साला हामदों दा बे दिफेन बर'खौ बिदि बुङाबा माथो बुङो दालाय ओरैबायदि सेलथाय मारा दुगा मारामोन बे दा बे जेननायाव बर' फिसाफ्रा बयबो रंजादों खुसि मोन्दों बयबो बेखौ खुसि मोनदों आरोखि दा बेनि माखासे फल'वारफोर दङ बिसोरल' दिनै बेखौ बुंनो हागौ दिफेन बर'नि जानानै कयजन मानसि बे जाय मानसिया जातीयताबाद दङ जायखिया जातीय सेन्टिमेन्ट दं बिसोर खुनु दिन दिफेन बर' जेननायाव रावबो दुखु मोननाय नङा मोजांसो मोनगोन आरोखि दा नै बेनो जाबाय आं सोंनो लुबैदों आरोखि बे माने सेलथाय मारा मानि थाखाय जेब्ला रनजित देखा जेब्ला उपेन ब्रह्मखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिराद गाज्रि जादोंमोन बे आतंकबादि उग्रबादि बमा बेरफुनानै मानसि बुथारनाय मानसि बेखौ बोरै आसाम गभर्नमेन्टआ बिनि नामखौ बोरै माने हलिडे डिक्लेयार होदों होननानै बुंलायदोंमोन आरोखि बे दा बे समाव जों बयबो दावराव खालामदों बिनि फुथ्ला सावदों खिन्थु दिफेन बर'आ जेबो फंसे खोथा बुङाखै एबसुआ जेबो खोथा बुङाखै बे मा खालामदों सेलथाय मारा सुलानो माव थांदों बे माने नाथुराव थांदों आरोखि अरुणाचलनि नाथुराव थांबाय नाथुराव थांनानै मा खालामदों बे आर्मि ड्रेस गानलायबाय दाना आर्मि गस्ला आर्मि लंपेन्ट आर्मि जुथा गल गोसोम गानलायनानै बेयाव माने माबा सुनि देवलनि सिनेमा शुटिं खालामबाय बेयाव बुंहैबाय दानिया एखायनो ओरैबायदि दुगा माने गावनिफ्रायनो 1,500 जन माने भलन्टियारफ्रा बे माबायाव जम्मु काश्मीराव आर्मिफ्रा जेराव पाकिस्ताननि एक्सट्रिमिस्टनि बेरेखायै जुद्ध नांदों अपारेशन सिन्दुर खालामदों बे अपारेशन सिन्दुराव बाहागो लाहैगोन होननानै दिफेन बर'आ बुंदों आरोखि ओरैबायदि लासिंसिं बियो नोंहा मा ट्रेनिं दं नोंहा नोंनि सेंग्राफ्रा माबा ट्रेनिं दं नामा सिनायनांनायनि बेबायदि नोङो मालायनिथ' गिलु बालु एक्सट्रिमिस्टजों जुद्ध नांनाय बे अपारेशन सिन्दुराव नों 150 जन मानसि फाथायनानै नोङो जुद्ध नांफानो एथ' ओरैबायदि लासिंसिं बे एबसुनि मान सन्मानखौ सेस खालामदों आरोखि बिदि बुंनानै डिसक्रेडिट बे एबसुनि थाखाय सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ बिदि आर्मि ड्रेस गानलायनानै नों नाथुराव थांनानै बिदि बुंलाय हानाय बबेनिफ्राय खमथामोन नों बिदि बुंनो नों बिदि हायो नामा बयबो मिनिदों बेखौ लासिंसिं बेखायनो आं बे मेथाइआव बुंनाया खाना बेनो सेलथाय मारा आरोखि सेलथाय मारा होननाया बेनो आरो बे सेलथाय मारा ओरैबायदिबाव सेलथाय मारा बेहा जेन जेट दंलायनो माबा जेन जेट गावखौलायनो एख्रि इलेक्सनाव देरहानो थाखाय जेन जेटआ रेडि जाखाजोब्बाय गासैबो जेन जेटफ्रा गिलु बालु बाब मा जेन जेट बियो अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा दावराव देख्रेब सारा मा बाथ्रा बुंखो दा नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब